Hello everyone, welcome back to my Mediyon Borgoary YouTube channel. Anggi channel nonton गासिबो बरायबाय ओमफ्राय दिनै आङो इदि भिडिअ लाबोनो होनना सानाखैमोन ओमफ्राय नै दा गिर्जायाबो गबाय ओमफ्राय जिखिनि जोंनिया दिनैहाय चाइल्ड ब्लेसिंग डेमोन गथ'फोरनि थाखाय गथ'फोरनो बोर बिना होनाय माने गथ'फोरनि थाखाय आर'ज खालामनाय बेफोरबायदि प्रग्राम दङमोन ओमफ्राय आङो बेखौनो आर'ज खालामनाय समाव एसे एनै खेबनानै लादोंमोन बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आङो सानबाय बिनि थाखायनो नोंथांमोना फुल प्रग्रामखौ नुवाब्लाबो बे ससेखिनिखौल' नायदो आरो बिनि थाखायनो नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ नायलांनो थाखाय गुरै खावलायबाय उन्दै गथ'फोरनि थाखाय इसोरनियाव आर'ज खालामनाय जोङो गार्जेननाव थांनानै बयबो गसंगोन अनलि गार्जेन दे जोङो लोगोसे आर'ज खालामगोन आरो आशीर्बाद खालामनांगौ जोंनि आदा खृष्टआवहाय जों लोगोसे आर'ज खालामगोन आरो जोङो दांनानै आर'ज खालामगोन जों लाइन लाइन हाबनानै जोङो Abringki Narendra Modi baji mulai nama jene. Lungbai, salungbai. Oh, salungbai. Besar pemaya. Ma. ओमफ्राय नै गिर्जा गनायनि उनाव दा जोङो ओरैनो
मोखां नायलायलाय साहा कापसे लोंलांनोसै होननानै जोंनि गामिनि सेंग्रा सिख्ला I mean youthsफ्रा मा होनो गिर्जायाव जेसेबांखिनि मानसि फैदोंमोन बिसोरनो साहा बानायदों लाल साहा ओमफ्राय बिस्किट मोनसे माने ओरैनो माने इसोरनि मुङाव आरोना मिथा नरेन्द्र मदि बायदि मोनदों नामा लामा लामा जालांदो थांसै थांबाय जों फुंखा आयौ ज' ज'ल' जादों नै जानो इन्टारेस्टनो